खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दाथ' आं मोनाबिलिनिफ्रायसो स्टार्ट खालामदों ओमफ्राय आमथिसुवानि माने दिनैहाय स्पेशल आरोना न'नि गोजा बोरमा बेदरबो लाबोदों बोरमा बेदरखौथ' आं बिराद मोजां मोनखायो नालाय बोरमा बेदरबो लाबोदों ओमफ्राय अमा जाग्राफोरनि थाखाय अमाबो लाबोदों आरोना ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दा जोङो मादै मोनानावनो दंथ'यो आरोना जोंनि आइबो आंबो ओमफ्राय दा मादैया संगासिनो दङ नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जाबाय अमा बेदरखौ बाराद्राय जागोन ना बोरमाबो संबाय नालाय नै अमा बेदरखौ रुनानै लाखाबाय रुनानैसो संगोन आरोना नै खावसे दोनसिगोन बोरमा बेदरबो संदों नालाय ओमफ्राय नै बेखिनिखौ दा संनानै जासिगोन आरोना इखौ गाबोनफोर जासिगोन ओमफ्राय बोरमा बेदरा मोनबाय र' देखायनो आङो बे जाहैबाय बोरमा बेदर बिराद मेजेम दंमोन खोमा ना मेजेमानो साख्ला साख्लि बोरमा बेदरखौ होनदो बिराद मेजेम दङ होनदो बोरमा बेदर ओमफ्राय आरो नैबेयाव मा दङ सानजौफुनि ना एवनाय ओमफ्राय नैबेयो दालि ओमफ्राय बेथिंजा गाइखेर गोदौगासिनो ओमफ्राय जेबो होआ अमा बेदराव नङा माबा मोनसे मैगं मायबा ओरैनो गोरानै फ्राय बोरमा बेदरजों आलुखौनो एसे थब थब बानायखादों नालाय ओमफ्राय इखौ एवफ्रामना दोनगोन ना ओरैनो दोनगोन खोबनानै हालदै एसे फोननानै दोनसिगोन आरो गाबोन जानो थाखाय ओमफ्राय दायो आङो बोरमा बेदरखौ एसे साखि नायनोसै र' बोरमा गोलैबायमोन देखायनायावनो सामुस नांलायला दे आखाइजों जानोसै आं टेस्टि जादों मामा टेस्टि संनो रोंखायो जोंहा बिमादैया दालि बोरमा बेदर नै ओंखाम जाबाय जोंहा बिथिंजा नै बिमाया जागासिनो ओमफ्राय बिथिंजा नै बे आगैनि बे माबा बेदरबो जाया माबो जाया बिदि जागासिनो ओमफ्राय बिथिंजा नै अमा बेदरखौ जि टेस्टि नुखादों नै अमा बेदरा ओमफ्राय नै बेयो बोरमा अमा बोरमा ओमफ्राय नैबे दालि ओमफ्राय माया जागासिनो दा जोंबो जानोसै नै बेबो फैबाय जानोसै नों जाथ'आ संख्रि नाङा बाबुआलाय मा ओंख्रि जाखो न' फनबो लाहरासै उन्दुथ'वाखै दा गुड मर्निं एभ्रिवान ओमफ्राय दा नै सोरांनानै जिफोर सुना होनायखौ लामफैबाय नै ओमफ्राय नै जोंहा मादै मोनानि बानलुआ जा मोजां थायखाना दङ नै नायलाय बानलु फिसा आरोना फांसेखौनो जाख'नो हालायनाय नङा नै जा बुरजा थायखादों फिथाइयानो गोजा बिफां फांसेयाव पुरा फिथाइ सिं सा पुरा फिथाइ गोजा मादैया गायना लादों मालाय जा सान्दुं दुंखादो आयौ सान्दुङा बेसेबा सान्दुं गोसाखा बिराद सान्दुं सबाय नै दिनैहाय सबायजों अमा बेदर रुबायना सबायखौ ओमफ्राय आलुखौबो होनो नागिरदों सबायावनो ओमफ्राय आरो नैबे थावा मानि आलुखौ एवसिगोन आरो गोथावनो मानो होनबा इयाव अमा बेदरखौ होगोन ओमफ्राय आलुबो होगोन
ओमफ्राय जोङो अमा बेदर जों माने आं जाया गासिबो जाजोबो आंल'सो जाया ओंखायनो आंनि थाखाय आलुखौ होनो नागिरदों आरो ना नैबे सबायाव ओमफ्राय अमा बेदरा नै मैया लाबोनायानो दंबावोमोन नै रुनानै दोन्दोंमोन इजोंनो अमा बेदरजोंनो सबायजों जागोन दिनैहाय दा सानजौफुनिखौ ओमफ्राय बिथिंजा मा दङ बिथिंजाबो नै अमा बेदर आरो ना मानैसो दङ ओमफ्राय आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय